जोबोद लासिंसिं बाथ्रा आरोना दासो बुजिदो गुबुन हारिजों हाबा जानानै दासो बुजिदो सिगां मा मोखाङाव हाबा जादोंमोन सिगां बेफोरबायदि भाइरेल भिडिअफोर बानायनाय गुबुन हारिजों हाबा जानायफोरखौ सिगांनिफ्रायनो जों बिराद होबथाबोगासिनो दंखायो बारानि सायाव बारासो जानानै माने बैफोर माने भिडिअ नायनायफोरा नंखाय इउटुबारफ्रा ओरैनो भिडिअ बानाय भिउसनि थाखाय मानि थाखाय होनना बुङोमोन दा गावबा गाव सब निजे निजे बुजिजोबगोन आरो लोगोफोर आं मोनसे आपडेट लाना फैदों आरोना बे आपडेटआ सानथामसो जाबाय आरोना लोगोसे गोसोआ मानिया नालाय जोंनिया एकदम गरम गरमथारना गोसोआ मानिया नालाय माने रिपिट खनसे भिडिअ बानायफिनदों आरो आं दाखालिबावैनो भिडिअ बानायनो नागिरदोंमोन आरोना लोगोसे आं बानायनाय जायासै टाइमाबो थोदिया जोंना खामानि मावबाय थायो नालाय ओंखायनो आं बानायनाय जादिसै आरोना बे भिडिअखौ नोंथांमोना दाखालिबो नुखाजोब्बाय आरो बिनि बिखय आं फंनैसो बाथ्रा शेयार खालामगोन आरो दे लोगोफोर बेनि भिडिअखौ नायलांग्रोदो नोंसोरो मालाबाबो गुबुननि हारिजों हाबा दाजा आं जेरै फस्थायनाय बायदि फस्थायगोन मिथिबाय नै दैज्लां बोथोरा सफैलायबायसो ना हाबा जाजेननायनिफ्रायनो ना अमा बेदर मोनजादों ना एम्बु बेदर मोनजादों ना साम' ओंख्रि मोनजादों ना सबाय ओंख्रि मोनजादों ना अनला ओंख्रि मोनजादों ना एम्बु बेदर मोनजादों जेबो मोनजाया मिथिबाय गुबुन हारिफोरजों दा हाबा जाखा जोंनि हारिनि ओंख्रिफोरखौ मोनजाखानाय नङाबो बेसे जानो लुगैयो आङो थेवबो मोनजाया मिथिबाय निश्चय भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ बे मा बुंदों साम' ओंख्रि मोनजाया अनला ओंख्रि मोनजाया एम्बु मोनजाया अमा बेदर मोनजाया गासैबो बुस्थुखौनो मोनजायाखै आरो खस्थ' मोनदों आरो दै खस्थ' मोनदों आरो जों नोंनि खस्थ' मोननाय मोनैखौ जोंनि ससियेल मिडियाआव बर' रावजों बुंनांला नोंनि कमेन्ट सेक्सनाव जों हाबना नायजोब्बाय खिन्थु रावबो मोजां बाथ्रा सावरायाखै आरो नोंनि थाखाय नोंखौ बिराद गाज्रि बाथ्रा बुंदों नों माने गुबुन हारिजों हाबा जानानै बेफोरबायदि माने जोंनि बर' रावजों माने जानो लुबैखौ शेयार खालामनो दरखार गैला आरो बिनि भिडिअआव मोनबेसे शायरि दं बे शायरिया लिरनाय नङालै बे गावनि खस्थ' मोननानै दुखु मोननाय गोसोआव माने अखान्थि साननानै खस्थ' मोननाय मानो हाबा जाफ्लांखो मानो माखो गाव गोसोखौ साननासो बे माने शायरि बानायनाय जादों आरो बे लिरनाय शायरि नङा मोननै मोनथामसो भिडिअ दं बे लिरनाय शायरि मोनसे बेदि गाव बानायनाय गोजा आरो हौवाजों बाजाराव थांनो मोनला बिखुनजोजों ओंखाम ओंख्रि संनाय जायो रायजायो गामियाव बेरायबानो रायजायो फन रायलायबा रायजायो बेफोर माने निस्सय खस्थ' मोनना दं आरो जानाय लोंनाय बिखयबो खस्थ' मोनना दं आरो न'आव फैबा जासिगोन बुरबा बिमा बिफानाव ब्लक थांसिगोन सानोखि नोंसोरो बैबायदि हादो बिनि फंनैसो आं भिडिअखौ लगायनानै होगोन नोंसोर नायबानो जाबाय आरो ना नोंसोरखौ आं बुङो जिखुनु माने नोंसोरखौ आं बुंबाय थादों नोंसोरो माने गुबुन हारिजों हाबा जानानै मा शिक्षा मोनदो ना नलेज मोनदो ना मा मोनदो नोंसोरो उल्था बेजों हारसा हौवाजों जा गुबुन मुस्लिम जा बाङालि जा जिखुनु हाबा जा धन सम्पति नङाबा मालाबाबो नोंसोरो मोजां मोनजाखाया धन सम्पतिसो बिखायो आरो धन सम्पति होनानै नोंसोरखौ लांबाबो नोंसोर बुथारजागोनसो नोंसोरखौ दान्दिसेनि थाखायल' फुथुला बायदि गेलेनो थाखाय लादों नोंसोर मालाबाबो गुबुन हादोरजों सुख सान्ति रायजो मोनजाखाया आरो बे आंनि बुंनायनि खोथा नङा जों बिराद नुगासिनो दं बेनिखायनो जोङो माने बेफोरबायदिफोरखौ नुयोब्ला जों माने बिदि जानाङा होननानै भिडिअ बानाय जोंखौ बुङो नोंसोर माने भिउसनि थाखाय भिडिअ बानाय होनना बुङो जों समाधानखौ जोङो खालामनो जुजियो जोंनि बे चेनेलनिफ्राय जोङो फंनैसो बाथ्रा शेयार खालामो बुजिनाया बुजिखागोन बुजिया गैया आरो जों रावखौबो गोजान थाना हमना बुहैनो हाया बेनिखायनो बुंदों गुबुन हारिजों हाबा जाना माबायदि खस्थ' मोनो दा नैबे मोनसे भिडिअखौ नायलांग्रोदो लोगोफोर आं बिनि बिखौ फंनैसो बाथ्रा बुङो बे भिडिअखौ नायलांग्रोदो Ready? Start. K. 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 G. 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 Ng. Ng. Pratham sa. Pratham sa. Ditya sa. Ditya sa. Borgya sa. Borgya sa. Borgya za. Borgya za. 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 Nya. Nya. Modhonia ta. Modhonia ta. Modhonia tha. Modhonia ta. Modhonia da. Modhonia da. Modhonia dha. Modhonia dha. बोरै मोनखो बेसे डिस्टेन्स दंना भिडिअआ बे आसामिस मानसिया बे चाइनिस मानसिजों हाबा जानानै बे बर' मानसिया आसामिस मानसिजों हाबा जानानै बा मुस्लिमफोरजों हाबा जानानै निग्र'जों हाबा जानानै मा मोन्थाय मोनखो
नैबे भिडिअआ बिराद रें जादों ना नैबे मोनसे भिडिअआ दा नैबे दा आङो बै थख्लानि भिडिअ लाना फैदों ना बे चाइनिस मानसिया गावनि रोंगौथिखौ गावनि किताब दं हिसाबै गावसोरनि आसामिस लेखा दं हिसाबै गाराङा फोरोंनाय गावसोरनि गारां हांखोसो सोना होनाय दिमागाव सोना होनाय उन्दैनिफ्राय जेबो लेखा मोनाखै बिसोरो चाइनिस मानसिनाखौ अनलि इंलिसखौसो फरायो नालाय जोंसो बिसोरनि इंलिसखौ फरायो बे जोंनि आसामिस जोंनि आसामिस नङा दै बे गावसोरनि आसामिस किताबखौनो माने बिसिनायाव जगोना फोरोंनायबो दं बयसो रावखौनो फोरोंबावबायसो नुदो दिनैसिम बोसोरसेबो जायाखै हाबा जानाया बा बेसोर बहा फैना दंमोन जोंनि बर'फोरा बेफोरखौ फोरोंबानो एकदम डेभेलप जागोन खोन्था नङा बे आसामिस हिन्जावा जिबायदि माने गावसोरनि भाषाखौ फोरोंनानै माबोरै फिदिंना लाबोनानै धन सम्पति बोखांनानै बिमा बिफानो होफैजोबनानै माबायदि खालामगोन नाय नोंसोरनि आइडिया दं नैबे आसामिस बायदि हिन्जाव बायदि सासे आइडिया दं नोंसोरनाव जेबो नलेज गैया हौवाखौ गोसो थोबाय हराव दोखो दोखो सेक्स गेलेबाय उन्दुबाय खस्थ' मोनबाय ससियेल मिडियाआव खोन्थाबाय मा जाखो बेफोर दा ओमफ्राय रागा जोंखाङोलै आङो खेला बेफोरबायदि नोंसोर टेलेन्ट दं जोंनि बर' रावजों बुंनाय गारां हांखो दं खौरां हांखो दं नोंसोर मालाबा बिसिनायाव हौवाफोरखौ गारां फोरोंनो हायो जानो निजिनि बर' रावजों मालाबा खोन्थानो हायो जानो जेबो गुन्दै गैया खिथुआव प' जाबाय गैया जेबो गैया गथ' जाबाय बुदो गांग्रां जाबाय हिन्जावदो हौवाया दोखोदो बुबाय होखारबायल'सो धन सम्पति मोनबा दावराव जाबाय गैया इल'सो ओरैबादि टेलेन्ट निउस मानि ओंखारलायदों मालाय गावसोरनि आसामिस भाषाखौ बोरै सोहोनानै बोरै भिडिअ बानायदो बोरै भाइराल जादो बेफोरबायदि टेकनिकेल दं जानाय लोंनायनि सोरनो भिडिअ नङा जानो सनिया कइनाबो जोख्लाय जाहरजोब्बाय बर' हौवा लाना जना थाबाय दायो हा साराय खिथौबो दङ दै साराय खिथौआ लाबा गारायथारसिगोन साराय खिथौआबो दङ साराय खिथौ दा हाबा जानायावबो गुन्दै गेसोरबो आरो नैबे हांगार ससियेल मिडियाआव बिसोर साथामा माने माबा जादों आरो भाइरेल जादों आरो बोरो सासेबो सिखा खालामनो हायाखै सब गारि फैजोबदों हौवाफोरखौ बिराद लासिं सिं बाथ्रालै मोनजानाय मोनजायसो दावराव जाबावदों बे आसामिस हिन्जाव बायदि हादों जेरै माबायदि टेलेन्ट निजिनि रावखौ निजिनि भाषाखौ फोरोंनाय बेनि बिसोरनि माबायाव प्रफाइल थांनानै नाय माबोरै क ख ग घ होनना फोरोङो बे हौवाखौ नोंसोर बिदि हागोन जानाय जायैनि मोनजानाय मोनजायैसो सेयार खालामदो बेफोर मा अधिकार दङ बेफोर गारना थांबाय मानो नांगौ गोसोबायदि बेरायनो मोनाखै गोसोबायदि बाजाराव थांनो मोनाखै गोसोबायदि फन रायलायनो मोनाखै हौवाफोरजों मोजां रायलाय जायाखै बिखुनजोजों संनाय खावनाय जायाखै खस्थ' मोनदो ससियेल मिडियाआव सेयार खालामना होदो बिनि जेसेबांखि सायरिफोर भिडिअ दङ बेयो माने मोनसेबो लिरनाय गैया बे गावनि गोसोजों लिरनायसो इयो खस्थ' मोननायखौ फोरमायगासिनो दं जोंनो सेयार खालामनाङा नों गुबुन हाबा जादो गुबुन हारिजों टाइटेला सोलायना ला आरो लोगोसे आसामिस भिडिअ बानाय लोगोफोर दिनैनि टपिकआ बेनोसै आरोना सोरनिबा आं बुंनाया सोरनावबा गोरोबहैदोंब्ला आंनि बुंनाया सोरनावबा गोरोबहैदोंब्ला आंखौ निजिनि बर' हारिनि फिसा होननानै निस्सय निमाहा होगोन मिजिंथिना दं लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर आं जोबनो बेखौ बुंनो सानोखि बर' हारि जिउ गोलाव जाथों